जोङो हयनागुरि ओनसोलाव आरोखि बेवहाय 3 बिघा हा जों मोननो हादों। बेवहाय बाख्नायनांगोन जे बिटिआरनि गभर्नमेन्ट आरो हयनागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बाख्नायनांगोन आरो बिथांमोना जुदि जोंखौ हेफाजाब होआमोनबा जों दिनैनि नैबे जे मिटिं जानो गोनां जायगाखौ मोननो हानाय नङामोन बेखौ आं बुंनांगोन। दा उननि हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ चिफ सारनाव प्रमद बर' सारनाव थांदोंमोन। थांनायनि कारनाबो माबामोन जोंनि जे आर्टिस्ट एसोसिएशन जोंनि आर्टिस्ट एसोसिएशनाव गासै थैनाय थांनाय 350 जन लिस्ट बे 350 जन लिस्टखौ जों बिथांनिसिम लानानै थांदोंमोन। बेवहाय बिथाङा जोंजों सावरायनायाव बे हाबाफारिखौ आङो मोजाङै नायगोन बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनि उनावहाय जोङो आरो थांबावदोंमोन। थांनायाव जों सानबाय जे बिल्डिं जोंनि अफिस बिल्डिं बे अफिस बिल्डिंखौ जोङो लुफुंनो हायाब्ला जोंहा मोनसे मावनो बा जिरायनो जायगा गैयाब्ला जोङो निस्सय खामानि मावनायाव माने उसुबिदा जागोन। बेखौ जों साननानै बिथांनाव जों मेम'रेन्डाम मोनसे गांसे लांदोंमोन आरो बे मेम'रेन्डामा जाहैबाय जे हयनागुरिनि मोननाय हायाव जोङो गंसे बिल्डिं अफिस बिल्डिं बियारटानि थाखाय गंसे बिल्डिंखौ जों मोनथारनांगोन आरो बेवहाय एमाउन्टखौ जों होनाय जादोंमोन माने 4 कौटि 50 लाख बेखौ जों होदोंमोन। आरो जोङो समस्त जोंनि आर्टिस्टफोरनि जे मोननाय बेफोरखौ जोङो बिथांनो मेम'रेन्डाम हिसाबै जों होदोंमोन। बाहाय बिथाङा गावनो मोनसे बाथ्राखौ बुंदों जे नंगौ माने मोजां बाथ्रा जे नोंथांमोनहा हा मोनबायब्ला बेखौबो आं मिथिखादों हा मोनबायब्ला जुदि नोंथांमोनहा बे बिल्डिंखौ मोननायनि खाबु जाबाय आरो बिल्डिंखौ मोननानै जे नोंस्रा अफिस मोनसे गायसननायनिबो खाबु जाबाय बेखौ जों मावफुंगोन होननानै बिथाङा बुंनानै होदों आरो आं दहाय एसे आगोलावनो बे बाथ्राखौनो बुंदों जे जोङो मोनसे गोलाव मोनसे लिस्ट लानानै थांदोंमोन 350 जननि। दा बेवहाय जों लिस्टखौ होदों। बाहाय थैनाय थांनाय आर्टिस्ट जेसेबां जोंनि बर' रेडिअ आर्टिस्ट टिभि आर्टिस्ट बिथांमोननि मुं लानानै जों थांदोंमोन। दा थांनायाव बिथाङा गाहामखौनो बुंदों जे नोंथांमोननि जे बे बिनायखौ आङो जाफुंहोनायनि लामायाव खालामगोन आरो बेखौ इमिडियेट जोङो एक्सन लानाय जागोन बे बिथांखौ बुंदोंमोन आरो बेफोरबादिखौनो लानानै जों दिनै जुथुमलायनानै मोनसे सिन्था बर' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्टफ्रा ओरैबायदि मोनसे समस्यायाव दङ ओरैबायदि मोनसे जाथाय दङ जाय समस्याफोरखौ जों फोजोबनो हाया। बे जाहैबाय बै समनिफ्राय जोङो जे समनिफ्राय गुवाहाटियाव जे बर' रेडिअ एन्ड टेलिभिसन माने फोसावजानाय बेहाय गोबां आर्टिस्टफोर दङ। बे आर्टिस्टफ्रा फैनानै दा माने मा होनो बेखौ बोराय बैसो बा मावनो हायै थाबायनो हायै बेफोरबायदि जाजोब्बाय आरो दा बिथांमोनखौ नायोब्ला एखेबारे जोङो मा साननांगौ जायो जे बिथांमोनखौ जों मारै बोखांनो हागोन बा बिथांमोनखौ जों मारै जोंनि स्टेजाव मोजां राफोद खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानैनो जोङो दिनैनि नैबे आफादखौ दानाय जादों। आरो बे आफादनि थ्रुयैनो जोङो बे जाथायफोरखौ फोजोबस्रांनो होननानै जोङो दानि गभर्नमेन्टल' नङा थांनाय गभर्नमेन्टआवबो जों बेफोरबायदि हाबाफारि मावदोंमोन। नाथाय जाफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बेवहाय जोंहा मोनसे खुद्रायनाय थादों। बिनि थाखायनो जोङो आरो नैबे गभर्नमेन्टआव जोंहा मोनसे आरो जोङो मेम'रेन्डाम हरदों। बे मेम'रेन्डामा दिनै खेबसेल' नङा खेबथाम खेबब्रै मेम'रेन्डाम जाबाय नाथाय जोङो जाफुंनायखौ लामायाव नुवाखै। बेनो जाहैबाय जोंहा माखासे मानसिफ्रा दा खननो हाला मेथाइ रोजाबनो हाला बिसोर गुवाहाटि सेन्टारावबो थांनो हाला दा जोंनि क'क्राझारावबो फैनो हाला लाजालाबो। दा बिदिब्ला जोंनि जे रेडिअ आर्टिस्टफोर बिसोर गासिबो माने फंगु अबस्थायाव फैबाय आरो माने गाव गावनि देंखोजोंबो बोनानै बे जानो हाला। बाथ्राया ओरैबायदि जे दानि मुगायाव गावबागावनि मेथाइफोरखौ जे केसेट बानायनांगौबा बा रेकर्डिं खालामनांगौबा गोबां थाखा थाङो। नाथाय जोंनि आर्टिस्टफ्रा बेबायदि गोबां थाखाखौ दिहुननो हानाय जोंहा क्षमता गैया आरो
जोंनि आर्टिस्टफ्रा जे गाव गावनि मेथाइफोरखौ सोदांनानै बा दोननो हानाय रेकर्डिं खालामनानै दोननो हानाय रावहाबो जों मोनाखै। मोजां सोंनाय बेयो। रेडिअ' होनबाथ' रेडिअ'नो जाहैबाय, टेलिभिसन जाहैबाय। दा रेडिअ'आव खननायफ्राबो जे रेडिअ'जों फोसावजायो, टिभिआव खननाया टिभिजों फोसावजायो। दा बेहाय आं बेखौल' बुंगोन जे सिनायथियाथ' नोङो टिभिआव खननाय हिसाबै रेडिअ'आव खनग्रायाबो टिभिआव खनहैयो, टिभिआव खननायाबो रेडिअ'आव खनफैयो, बे रोजाबो आरोखि। दा बेवहाय जों सिनायथिया जाहैबाय आरो बेजों लांफानांगौआ जाहैबाय दा टिभिनि सुबिदाया जाहैबाय जों मोनसे टिभिआव सुबिदा मोनोमोन जे फोसावजानाय एखे जोंनि खननाय दामनायफोरखौ जोङो नुनो मोनो टिभिआव आरो फोसावजानायजों। खिन्थु रेडिअ'आव जों मुंखौल' खोनानो मोनो, नाथाय टिभिआव जोंनि खननाय मेथाइफोरखौ जोङो खनग्राजों जों खोनासंनो मोनफानाय जायो। दा बेवहाय एक्सुवेलि जोङो खुगा मेथाइ आरो मडार्न सं गोदान मेथाइ जों खननो हायो टिभिआवबो आरो रेडिअ'आवबो ग्रुप हिसाबैबो खननो हायो टिभिआव, रेडिअ'आवबो ग्रुप हिसाबै खननो हायो। दा जोङो बांसिनै टिभिआव फोसावजानाय होनोबा जोङो मोजां गावनि मेथाइफोरखौ सोदांनानै मोजां खालामनानै मोजां रोखोमै खालामनानै जाथिनि मोनसे सेन्टिमेन्ट लानानै खननो हायोब्ला साबसिन जायो आरो खननांगौ होननानै आं सानो आरो। बेथ' जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। जों खनबोनाय मेथाइफोरा एक्सुवेलि दङ, बिसोर प्रिजार्भ खालामनानै दोनदों, होमब्लाबो इसेबां गैला होननानै आं मिथिगौ आरो आंबो मिथिगौ जे प्रिजार्भ खालामनानै दोनदोंबाबो दा गैला। मानो गैला होनोबा एखे आनि थानि जालांबाय। बिनि जाहोना जाहैबाय रेडिअ' सेन्टाराव बर' आयदानि जे मोजां रोखोमनि मावग्रा मानसि गैला, गुबुन हारिफ्रा बांसिन फैनानै थाफैबाय, जायफोर बिसोर लेथेर फेथेर खालामजोब्बाय आरोखि। दा बे मोजां कुइसन बेयो। आंबो होनदों सानसे समाव थांदोंमोन आं, थांनानै आंनि मेथाइखौ आङो सोंदोंमोन जे नागिरबाबो मोना। आं एक्सुवेलि 30-35थासो आं मेथाइ खननो हादों, बे मेथाइफोरखौ आङो नागिरबो मोनाखै। आंथ' नङा, बिथोन जायफ्रा मावदोंमोन बिथांमोनखौ आं होनदोंमोन जे आंनि मेथाइफोरखौ नागिरना मोनगोन नामा होननानै। बिसोरबो नागिरबा मोनाखै। मोनसे मोननैल' मोनदों आरो मोनसे मोननैल' मोननायाव बे फोसावगासिनो दं आरो दाबो बेखौ। ओमफ्राय जायफ्रा आं खनबोदोंमोन मोजां बेफोर मेथाइखौ नागिरबा मोनाखै होननानै सानना लादों आरो। बेखौ जोङो फार्स्टआवनो बिटिआर गभर्नमेन्ट जाजेननायाव ओरैनो बिपिएफ बै पार्टिनि बे बिटिसि जानाय समाव जों मोनसे मेम'रेन्डाम हरदोंमोन आरो इन्दिरा गान्धी बे समाव प्राइम मिनिस्टारनो जों मोनसे हरदोंमोन आरो। दा बेहाय जों बुंदों जे टेलिभिसन होननानै बुङोबा रेडिअ'जों बेजों एसे फाराग थायो नालाय। दा टेलिभिसनजोंहाय जोङो गावखौनो गाव नुजानानै फोसावहोनो हायो आरो बाहाय बांसिनखौनो प्रिजार्भ खालामनानैबो दोननो हायो होननानै जों खोनादोंमोन। नाथाय दा नुबाय जे टेलिभिसनावबो बे गैया, खालामनो हानाय जायाखै। आंनि समाव आं खालामनो हायाखै। गिबि थानाय समाव खालामदोंमोन नामा। गिबियावथ' बिथां गलाब बसुमतारी बिथाङा बै समाव नेहाथारिमोन, बिथाङाव एसे बेफोरखौ मोननो हागौ आरो नोंथांमोना जुदि कुइसन खालामोबा। खिन्थु आंनि समाव आं बेखौ मोनाखै आरोखि। आं एक्सुवेलि खालामदोंमोन बे जिनिसखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव जाजेननायावनो बिथांमोना गभर्नमेन्ट दाजेननायावनो जों मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन सारनो आरोखि, प्रमद बर' सारनो, जे बोराय बैसोनि जायफ्रा 60 इयार्स जाबाय बिथांमोनखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआथ' होनायनि दाबो जेबो खाबु होआखै, पेन्सन होनायनि जेबो खाबु होआखै आरो। दा आसाम गभर्नमेन्टआ पेन्सन होनायनि खाबु दं, पेन्सन मोननायनि खाबु दं। नाथाय आसाम गभर्नमेन्टआव जोङो एप्लाइ खालामबाबो जोङो पेन्सननि खाबुखौ जों मोना। बिनि ओंथियानो जाहैबाय बिथांमोना माबोरैहाय सेलेक्ट खालामो जों बेखौ मिथिया। बेखायनो जों सानसे खालि प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै जों बुंदोंमोन जे बिटिआरनिफ्रायबो जेसेबांनाखि सिनियर आर्टिस्टफोर दङ, बिटिआरावथ' जेनेबा सासे सानै बे नीलेश्वर ब्रह्म एवार्ड होनाय दं, सोरनिबा बेबायदि होनाय दङ। नाथाय बेखौ बार होनानै जे आसाम गभर्नमेन्टआव नोंथांमोना मानो 10 जन सिनियर बर' आर्टिस्टखौ मानो लिरनानै हरनो हाया। बिथांमोना जुदि लिरनानै
नैबिसोरनिखौ सेलेक्ट खालामथारनांगौ होनना बुङोबा खामानिया जायो आरोखि बा जागोनबो आरो थखन मा जाहैबाय जोंनि जेसेबांनाखि आं दा मोनसे लिस्ट होदों जेनेबा 350 जन जोंहा आर्टिस्ट दङ होननानै बोराय थांनानै थानायफोर लानानै आरोखि थांनानै थानाय आरो गोथैफोर लानाय दा बेवहाय जों थांनानै थानायफोरखौ जुदि बिटिसिआ गावसोरनो एप्रुभ खालामनानै नैबे आर्टिस्टफोरखौ होनांगौ माने पेन्सनखौ आरोखि बेबायदि होनांगौ होननानै नोंथांमोना लिरनानै हरनांगौ होननानै जों बिजों दाबि खालामदोंमोन नाथाय बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावाखै जायनि थाखाय थांनाय नैबे 17 तारिख जानुवारि बेवहाय आर्टिस्टफोरनो मोनसे पेन्सन होदों आसाम गभर्नमेन्टआ बेवहाय बर'फ्रा साबसिन मोनदों आं बेखौ नुवाखै नाथाय बेबायदि खालामनांगौ दा आसाम गभर्नमेन्टआ गावसोर होयोबा सासेनि अनगायै जेबो होआ होमबा नों माला जोबलांगोन माब्ला मोनगोन जोंनि पेन्सन माने बोराय बा माने मावनो हायो बा गान खननो हायैफ्रा माब्ला पेन्सन मोनगोन बेखौनो जोङो सिन्था खालामनानै जों बुंदों मा जोंनि बिटिसिआ बेखौ 7 जन करि बोसोराव बेखौ लिस्ट हरनांगौ आरोखि होमबासो जोंनि नैबे बिथांमोननो पेन्सन होनो हाबासो एसेब्लाबो जों बिथांमोनखौ हुंखा सोंनो हागोन बेखौ जों सानदोंमोन आरो